फैबाय थानाय 25 सेप्टेम्बर 2021 मायथाइखालि जोङो जि मोनसे अल चिरां डिस्ट्रिक्ट XNDP इउनाइटेड फरामनिफ्राय जि गासैबो हारि अनफावरि हादोर सिबिसुला बा जातिखौ मोजां मोनग्रा रायजो राजानिसिम आंबो खावलायनाय थाबाय बे खालि जाहाथे 11 रिंगानि सिगां फैनानै जों 11 रिंगायाव जोङो बे प्रग्रामखौ जागायगोन बेनिखायनो गासैबो रायजो राजाफ्रा जाहाथे गाव गावनि आखाइनिफ्राय खरसा खालामनानैब्लाबो दुखु खस्थखौ लानानैब्लाबो बिथांमोना निश्चय बयबो फैगोनखौ जोङो दिनै खोनानो मोनदों आरो बे खालि जों खावलायबाय जाहाथे रावबो हाखा दावरा खालामालासे गारिफोरखौ मोजाङै सालायहोनानै मोजाङै जाहाथे जोंनि प्रग्रामसिम सफैनो हायो आरो थांनाय समफ्रावबो जाहाथे मोजाङैनो मोजां गावबा गाव न' फारसे थांफिननायावबो हाखु दाखु सालायहोआ जासे मोजाङै फैनानै बे प्रग्रामखौ जाफुंहोनो थाखाय गासै रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय साफ्रोमनिसिमबो आं XNDPनि जानानै आं बिथांमोननिसिम खावलायनाय थाहरबाय जायगाखौ जोङो बे हाग्रामा ब्रिजनि गाहायावनो जों लानाय जादों बेनिखायनो बे खालि जाहाथे बयबो फैयो आरो जों बेखौ खर' गंग्लाय आर'ज गाबनाय थाहरबाय प्रग्राम लादों बे प्रग्रामाव खुनु मोनसे राजनितिकनि जोंहा बाव लोब्बा गैया बा राजनितिकनि खोथा बाथ्राबो जोंनाव बेयाव गैया जों एज ए बर' जाति हिसाबै जिहेतु 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जि एकर्ड जानानै थांबाय बेयो मोनसे पिस बेनिखायनो जोंनि जि फाउन्डार डिआर नाब्ला दैमारि सार आरो बेजों लोगोसे 60सो बेबादि NDP XNDPनिनो गोख्रों मावथि अफिसार्सफोर बिसोरो दिनै जियालाव बा जोबथेसालियाव दङ बिथांमोनखौ गहोनायनि आरो जायफ्रा हारि हादरनि थाखाय थै आरो जिउ बावलांबाय बिथांमोननि ग्रेसियानि थाखाय बेखौ मोननांगौ दाबिनि थाखाय आरो जि NDP XNDPफोरनि जि स्टाइपेन्ड मोननांगौ दङ बेफोरबो दासिम क्लियार नङा जों बेफोरखौ लानानैसो जोङो जि सावरायनो लानाय बा सरकारखौ मोनथिहोनो लानाय बे प्रग्राम बेनिखायनो बेयाव खुनु मोनसे राजनितिक बा सोरखौबा जोङो दुसिनाय बा राजनितिकनि बाथ्रा बुंनायनि बाव खोथा फैया बेयाव जों बेनिखायनो खावलायदों गासैबो बर'नि मोनफ्रोमबो आफादफोर धोरोमारि आफाद आरो बेबायदि दल संगठन आफादफोर आबसुआनो जा जेसेबांनाखि बर'नि आफादफोर दं हारिमु आफाद जा बा बेफोरबायदि जोंनियाव गैयाब्लाबो 16-17थासो आफादफोर दङ बे गासैखौबो जोङो फैनो थाखाय हेफाजाब होफैनो थाखाय मदद होफैनो थाखाय जों XNDPनि जानानै बिथांमोननिसिम जोबनायाव खावलायहरनाय थाबाय गोजोन्थों। चिरां जिल्ला XNDP इउनाइटेड फरामा जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय नैबे हाग्रामा ब्रिज पिकनिक स्पटआव जोङो मोनसे थांखिखौ लानानै जों बेवहाय सुबुं गौमा हज्रि खावनाय हाबाफारिखौ लादों आरो बे हाबाफारिया गमामायैनो फैगौ 25 सेप्टेम्बर 2021 मायथाइयाव फुंनि 11 बाजिनिफ्राय एबा रिंगानिफ्राय जागायजेनगोन गतिके जोंनि सेंग्राफ्रा नै दिनैनिफ्रायनो बे प्रग्राम एबा हाबाफारिनि थाखाय गोबां खामानि मावदों आरो बे खामानिखौ मावनायनि असिलायै जों दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय साफ्रोमबो हारि आरो हादर अनफावरि रायजो राजाफोरखौ जों खावलायदों जोंनि बे 25 तारिखआव जानो गोनां जि सुबुं गौमा हज्रि खावनाय हाबाफारि बे हाबाफारियाव फैनानै जोंखौ हेफाजाब आरो मदद होफैनानै बे प्रग्रामखौ जाहाथे साक्सेसफुल खालामो बेनि थाखाय जों साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरखौ जों गुरैयै खावलायहरदों आरो लोगोसे जोंनि बर' हारिनि जातीय संगठन एबा माहारियारि आफादफोरखौबो जोङो खावलायदों जोंहा गोबां इस्यु दङ दिनै थांनाय 27 अक्ट' 2020 मायथाइयावनो जोंहा मोनसे BTR गोजोन गोरोबथा जानानै थांबाय बेखौथ' बयबो रायजो राजाफ्राबो मोनथिगौ नाथाय गोरोबथाया जानानै थांदोंब्लाबो जोंहा दिनै XNDP हिसाबै जाय बिथाङा NDPखौ गायसनजेनदोंमोन बिथां मानगोनां रन्जन दैमारि सारजों लोगोसे गोबां जोंनिनो दावहारु लोगोफ्रा दिनैसिमबो जोबथेसालियाव इनायै जोबथे जानानै दङ दा बिथांमोनखौ जोङो जोबथेसालिनिफ्राय बख'नायनि थांखिजों जों बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बेल' नङा जों XNDP हिसाबै जेसेबांनाखि रिहेबिलिटेसन मोननांगौ जे मोन्थाय दङमोन जाय मोन्थायफोरखौ अलरेडि BTR एकर्डनि क्लजेसफ्राव लिरखानाय दङ बेखौ सरकारा जाहाथे थाबैनो हानायखिनिखौ मावफुंनानै होयो आरो साफ्रोमबो XNDPफ्रा जाहाथे गावनि
न'खरखौ दानानै मोनसे मोजां आरो गोग्गो समाजाव थांनानै थानो खाबु मोनो बेनि थाखाय जोङो सरकारखौ दाबि खालामगोन आरो बे दाबि खालामनो थाखायनो जोङो फैबाय थानाय 25 अक्ट' सेप्तेम्बर 2021 मायथाइनि जि प्रग्राम सुबुं गौमा हजोगावनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ लानाय जादों DAB हिसाबै सुक्तिकारि हिसाबै जोङो आरोबाव बिटिआरआव सान्थि गैयै मोनसे परिबेसखौ जों लुबैयाखै आरो सान्थि गैयै परिबेसखौ जुदि जोङो खालामनांगौब्ला जोङो बिटिआरआव सान्थिखौ जुदि लाखिथारनांगौब्ला बेवहाय सरकारनिफ्राय गोबां मावनांगौ दायथ' दङ बेखौ जोङो सानो जोंनि मोननांगौ जि मोन्थाय आरो जोंनि रायजो राजाफ्रा जेसेबांनाखि आन्दलनाव बाहागो लाफानानै खस्थ' मोनबोदों दिनै बिटिआर सरकारा हागौमानि समाज जौगानाय रायजो जौगानाय सुबुं हारि बासियालासे राव थुनलाइ बासियालासे बयनिबो जौगानायनि थाखाय थाबैनो बिटिआर सरकारनि गेजेरजों बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बिटिआरआव थानाय सरकारा थाबैनो मोजाङै खामानिखौ जौगाथायारि खामानिखौ मावलांनायखौ जोङो अरायबो आसा आरो मिजिं थिदों आं दिनै गोबां बुंला आरो बेखिनिखौनो बुंनानै आंनि बे बिबुंथिखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ जोंनि बे 25 अक्ट' नैबे सेप्तेम्बर दाननि 25 अक्ट' 2021 मायथाइयाव जाय जायगायाव जों दिनै हाग्रामा ब्रिज पिकनिक स्पटआव लानाय जादों बेवहाय साफ्रोमबो रायजो राजाफोरखौनो लैहोर फैनानै जोंखौ हेफाजाब आरो मदद होफैनो थाखाय गुरैयै आखाइ खबजबनानै खावलायहरनाय जाबाय